जोंहानि न'निफ्राय बारा गोजान नङा बेखायनो आं थाबायनो थांगासिनो दङ। हाय खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो आंनि बे मिनिग्लां क्रिएशन चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि बे मिनिग्लां क्रिएशन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो। आं दिनै थांगासिनो दं हाबायाव एक्टर आदा सोमावनि फंबाय सोमखोर आदानि हाबायाव थांगासिनो दं मोसानाय थांग्रा थांग्रि मोसानोसै आङो। नोंथांमोना नायलांबाय थादो फारसेनिफ्राय बारा गोलाव खालामा आं भिडिअखौ हाबानिबाबो जोंनि गुगोल बाबा टीमनिनो गासिबो दंजोबो रोजाबनाय मोसानाय दामनाय गासिखौबो नुनो मोनगोन नोंथांमोना आरो आंनि मोसानायखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोनदो आंनि चेनेलखौ नोंथांमोना बेल आइकनखौबो टिं टिं टां टां थुनानै हो। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो दिनै बिराद इन्टारेस्ट खालामगोन थुदो बिदिब्ला थांसै। Aku jatuh menjeng, naik tiger semenjeng, asmara bindi. Lagedan ganane, lagedan ganane, ibu mau kemana? Usiklah ande kitana. Sidir kejo ganane, kiri tibe ganane, ibu mau kemana? Oh hayna ande kurmaina. Dokuna bidonje, oyire gazamraje, nakho thane nuye, borosi kuya. Lompe kanaje, isar kanaje, nakho nuye manoba, modosi kula. Otakapa, ayo hava naija khala, wisdom sikula. Sorry, dokna ganane, bezlai sanjiya hote gola naije, somai tharga, gopone hailen, somai tharga. Kaliya simenjen, ambuja simenjen, black tiger simenjen, pasara building ni kutia dalai halai badi, bayang legesekho. Shana, you are young and disco. Come on, everybody! This will be Bani, Bokna Ganani, just like Gandia, the Gula. So my father, Kupure Hailun, Hailun Bang, so my father, so my father. Aku jadi
हूँ